खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै क'क्राझार सहरनि थेङाफारानि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर पण्डित धरेन्द्रनाथ बसुमतारीनि देरायाव थानाय शिबलिंगआव आरज गाबफैदों गोबां सिबियारिफ्रा मिरु बंसुनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्म बिथाङा इउपिपिएलआव जगदान जानायनि उनाव मिरु बंसुनि गाहाय नेहाथारि महरै नवज्योति स्वर्गियारि बिथांखौ बिबान होनाय जाबाय बाक्सा जिल्लानि बागानपारा ओनसोलनिफ्राय बे बोसोराव हिरा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां संदान सावथुननि शुटिंखौ बागानपारा आन्चलिक बाथौ मन्दिराव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बावथाय बावनायनि गेजेरजों शुटिंखौ बेखेवबाय लोगोसे संदान सावथुननि शुटिं बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथारनि एलबी र'डआव बिक्रम रामसियारि आरो बिथांनि बिसि मिनु प्रभा रामसियारि पेग' बिथांमोना दिनै गोदानै बेखेवदों एमबी इन्टारप्राइज गंसे गला बे एमबी इन्टारप्राइजआव गोबां रोखोमनि मुवा बेसाद मोननो हागोन शनिबाराव फुंनि 4 रिंगा समाव धेमाजि जियादलाव ना हमनो थांनायाव गोमानाय गणेश बर्मननि गोथै सहखौ मोनफिनबाय गणेश बर्मननि गोमानायनि सानथाम उनाव धेमाजि साम्रायजोनि जियादल दैमायाव गोजावना थानाय गोथै सहखौ मोनबाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोर सिंनि हौवासाफोरनि खुंगा जीटी बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफी 2024 दिनै जोबनानै थांबाय बे जोबथा जोलुर बादायलायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी जर'खा आलासि हिसाबै आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ बाहागो लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालाजान्थिनियालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 जुलाइनिफ्राय जागायजेननानै दिनै 22 जुलाइ खालारसिम गासै 15 सान हारिमुआरि मावबादा खुंफुंनाया दिनै जोबनानै थांबाय बे जोबथा सानाव एमएलए लरेन्स इस्लारि क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि सा क'क्राझार दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि निरजय ब्रह्म दतमा फरायसालिमानि गोरायुं सिलाराय मोसाहारि आरो माखासे सोद्रोमाफ्रा बाहागो लादों दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन